हेलो लोगोफोर जों बयबो मोजां सावस्रियाव थानो लुबैयो बेनिखायनो जों जेब्ला लोमजायो अब्ला जों मा खालामो जों डक्टरनाव थाङो नायजायो आरो मुलि जायो जोंनि ओनसोलाव बर्तमान गोबां जिम खुलिनायजों लोगोसे जों गोबां मानसिखौनो जिम गेलेनायबो नुनो मोनबाय बे मा फोरमायो बे गासैबो फोरमायो जे जों बयबो गावनि देहानि एबा सावस्रिनि गोनांथि मोजां सावस्रिनि गोनांथिखौ बुजियो आरो बेनि थाखायनो जों जोथोन लायो नाथाय अखनब्ला जोथोन लासेयावबो जात बेराम जायो अखनब्लाथ' बेबायदि जायो जों मोनदांस' हाया आरो जों मा साननो हमो मानसि गाज्रि एबा दायना रायनाय बिदिसो साननो हमलायलाङो बेबायदियाव मा जायो न'खरनि मानसिफोरा ओरै लांनाय हरै लांनाय जायो आरो बेकारावहाय फैसा गारो जाहाथे भुल बुजिनायावहाय लोमजानाय मानसिनि जिउआ खहा जाया आरो न'खरनि मानसिफोरनि फैसाफोराबो बेकाराव थाङा बे खोथाखौ गोसोआव दोननानै दिनैनि बे भिडिअखौ बानायनाय जादों आं दिनैहाय मोजां हस्पिटालफोरनि मुं आरो अबेबायदि हस्पिटालाव माबायदि बेरामनि फाहामथायखौ मोजांसिन होयो बेफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव खोन्थागोन आरो बे हस्पिटालफोरनि मुङा आं बुंलाबायनाय नङा बेखौहाय अल इन्डिया सार्भेयावहाय नुजाथिनाय मुंफोर बे सार्भेखौ सोर खालामदोंमोन बे सार्भेखौ खालामदोंमोन इपसस आरो इपससआ जाहैबाय अल इन्टारनेशनेलनि मोनसे रिसार्च एजेन्सि अब्ला फै जोङो भारतनि मुंदांखा हस्पिटालफोरखौ मोनथिनोसै आरो बेजों लोगोसे बे हस्पिटालफोरावहाय अबे फाहामथाय अबेबायदि बेमारनि फाहामथाया साबसिन होयो बेखौ मोनथिनो लागोन आरो बेफोर हस्पिटालावहाय नायनानै मोनदों जे बेवहाय खरसाफोराबो मेडिकेल एक्सपेन्सफोराबो गुबुनफोरनिफ्राय खम जानानै फैदों अब्ला जों बेफोरनि हस्पिटालफोरखौ मोनथिना लानोसै गिबियाव कार्डिय'लजिया जाबाय बिखा आरो थै नालाफोरनि फाहामथाय होनाय जाय डक्टरा बेफोर बेरामखौहाय फाहामथाय होयो बे डक्टरखौहाय कार्डिय'लजिस्ट बुङो कार्डिय'लजिनि थाखाय साबसिन हस्पिटालफोरा नोंथांनि स्क्रिनाव नैथियाव ENT माने इयर नोज एन्ड थ्रट बर'नि खोमा गन्थं आरो गोदोना ENT आव खोनानाय बुंनाय हां लानाय उन्दुनाय खर' आरो गोदोना बेजों लोगोसे बिगुरनि बेरामफोरखौबो फाहामथाय होयो ENT नि साबसिन हस्पिटालफोरानो नोंथांनि स्क्रिनाव थामथियाव गेस्ट्र'एन्टेर'लजिया दोगोन नालानि बेरामखौ फाहामथाय होयो गेस्ट्र'एन्टेर'लजिनि हस्पिटालफोरानो नोंथांनि स्क्रिनाव ब्रैथियाव आइ केयार बेयावहाय मेगननि गासै बेरामफोरखौ फाहामथाय होनाय जायो आइ केयारनि थाखाय साबसिन हस्पिटालफोरानो नोंथांनि स्क्रिनाव बाथियाव डायबेटिस केयार डायबेटिस माने सुगार बेराम डायबेटिसनि थाखाय साबसिन हस्पिटालफोरानो नोंथांनि स्क्रिनाव नोंथांमोना स्क्रिनशट लानो हागोन आरो बेफोर हस्पिटालफोरनि गासै एड्रेसखौ गुगोलाव नागिरब्लानो मोननो हागोन आसा खालामो एबारनिफ्राय लोमजाब्ला नोंथांमोना हस्पिटाल आन्दायला गोजोन्थों।